खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं रायजो बेंगिरि खुंथायनि हेंथायै बिपिएमनि पिआइएल खौ गोजौ बिजिरसालियाव नेवसिबाय। आसामाव हम आइसोलेसननि गनायथि होबाय। अखिल गगैनि थाखाय राज्यो सोरखारा वार्ड थियारि खालामबाय। लकडाउननि समाव मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथानो कोर कमिटि दागोन। अदालगुरियाव आइजो फोरोंगिरि बुथारनायनि दायाव 4 एरेस्ट। रासिया कर'ना भाइरासनि जाफुंसार एक्सपेरिमेन्ट खालामबाय होननानै दाबि दैखांदों। आसामनि हायाव नागाफोरा बानायनाय दालांनि खामानिखौ होबथाबाय। दानिया आबुं रादाब। बिटिसि खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांबाय। बिसायख'थि जाजासिम बिटिसि खौ रायजो बेंगिरिया खुंबाय थागोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै बेखौ रोखा खालामबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला रायजो बेंगिरिनि हेंथायै बिपिएफनि पिआइएल खौ गोजौ बिजिरसालिया दिनै नेवसिबाय। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ थि समावनो खुंफुंनो हायैनि जुनै बिटिसिनि खुंनाय गोहोखौ रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया गावनि आखायाव लांनाय जादोंमोन। नाथाय बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायखौ आयेन बेरेखा होननानै बै समाव गोहोआव थानाय बिपिएफ हान्जाया अजद होदों आरो बेनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल थिसननाय जादोंमोन। बिपिएफनि बे पिआइएल नि सायाव दिनै बिजिरसालिया राय होबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिपिएफनि बे पिआइएल थिसननायनि हेंथायै आरो रायजो बेंगिरिनि मददाव दिनै राय होदों। माखासे नेमखान्थिनि गेजेरजों हम आइसोलेसननि एबा कर'ना बेरामिखौ न'आवनो दोननानै ट्रिटमेन्ट खालामनो गनायथि होबाय आसाम सोरखारा। बे बाथ्राखौ फोसावदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हम आइसोलेसन खालामनायनि गनायथि मोनदोंब्लाबो सोरखारनि गासैबो नेमखान्थिखौ मानिथारनांगोन। मख'नो गोनांदि हम आइसोलेसन खालामोब्ला नखराव 60 बोसोरनि देरसिन सुबुं थानो मोननाय नङा। नसुंसे नखरनिफ्राय जेबो अजद फैनो मोननाय नङा। प्राइभेट डाक्टारफोरखौसो थिसननांगोन। बेरामिखौ 24 घन्टा जोथोन लानांगोन। माबा मोनसे इमारजेन्सि जायोब्ला नखरानो बेरामिखौ जिएमसिएचआव दैथायहरनांगोन। निजायै अक्सिजेन बाहायनांगोन। बेरामिनि थाखाय आलादा खिखरसालि बाहायथारनांगोन। बेनि अनगायैबो न'खौ 14 साननि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि हम आइसोलेसन एबा न'आवनो दोनना कर'ना बेरामिखौ ट्रिटमेन्ट खालामनायनि जुनै सोरखारनि सावस्रि मावफारियाफोरा एसेब्लाबो उदां जागोन आरो सोरखारनि माखासे खाबुफोराबो थोजासे जागोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया बुंदों। हम आइसोलेसन खालामनायनि खाबुखौ गनायथि होनायनि उनाव माखासे बेरामिफोरा देहा फाहामसालिनिफ्राय न'आव थांनानै ट्रिटमेन्ट लाहैगोननि इसारा होदों सावस्रि मन्थ्रिया। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय अखिल गगैखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय राज्यो सोरखारा जुनिया वार्ड थियारि खालामबाय। अखिल गगैखौ गोख्रैनो मोजां ट्रिटमेन्ट होनो थाखाय रायजो नाङै दाबि दैखांनायनि उनाव रायजो सोरखारा अखिल गगैनि थाखाय जुनिया वार्ड थियारि खालामदों। बेनि बागै आसामनि रायजोआरि सावस्रि मन्थ्रि बिजय साजरकेया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला अखिल गगैनि थाखाय जुनियायै थियारि खालामनाय वार्डआव 5 डाक्टारफोर थागोन आरो बे वार्डखौ जिएमसिएचनि बारग' मासिगिरि डक्टर भबानी प्रसाद चक्रवर्तीया सालायगोन। वार्डनि गुबुन डाक्टारफोरा फारियै जिएमसिएचनि डक्टर बसन्त हाजरिका, डक्टर संगीत दत्त, हेल्थ सिटी देहा फाहामसालिनि डक्टर ब्रजेन हलहकर आरो एप'ल'नि डक्टर नीलम कुंड होननानैबो मन्थ्रि बिजय साजरकेया बुंदों।
लकडाउननि समाव गुवाहाटी नोगोरमायाव मैगं-थाइगंजों लोगोसे मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायखौ होबथानायनि जुनै मोनसे कर कमिटि दानो रायजो सोरखारा थि खालामदों। सनिबारखालि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ कलेजाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटी नोगोरमानि फायखारि फालांगिफोरजों सावरायनायाव बे थांखिखौ लानाय जायो। बबेखानि लकडाउननि खाबु लानानै फालांगिरिफोरा मैगं-थाइगं आरो मुवा बेसादफोरखौ बांसिन बेसेनाव फानोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होन्नानैबो गिबि मन्थ्रिया मेलाव बुंदों। बेजों लोगोसेनो आसामनि आदार जगाय बिफाननि सेक्रेटारि सैदिन आब्बासीनि दैदेननाय कर कमिटिया गुवाहाटी नोगोरमायाव मैगं-थाइगं आरो मुवा बेसादनि बेसेनखौ नोजोर होनो थाखाय फ्लाइंग स्क्वाड थिसनगोन होन्नानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। अदालगुरियाव सासे आइजो फोरोंगिरिखौ बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ आइजोनि फिसाय आरो फिसाज्लाजों लोगोसे 4 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि गोजौ फरायसालिनि आइजो फोरोंगिरि नयनतरा सहरियानि गोथै सहखौ थांनाय 7 जुलाइखालि अदालगुरि जिल्लानि गलायगाव सोहोराव थानाय इउएन एकाडेमिनि फरायसालिनि थाखो खथा सिङाव मोदोमाव ससेल' सि थानाय आरो मोखांखौ मेडिकेलजों गाज्रियै खहा खालामनाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। नयनतराखौ बुथारनाय सोमोन्दो थानायनि सन्देह खालामनानै अदालगुरिनि पुलिसआ फिसाय उपेन बरुवा, देरसिन फिसाज्ला हिरक ज्योति बरुवा, न'नि खामानि मावग्रा जसदा राभा आरो मिस्ट्रि नेवाज आहमेदमोनखौ एरेस्ट खालामबाय। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बे समाव बुहुमनाङैनो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि महामारी सोलिगासिनो दं। कर'ना बेरामिनि बिबाङा भारतआवबो सानफ्रोमबो बांनायनि सायाव बांदों। भारतजों लोगोसे बुहुमनि माखासे हादरफोरानो बे समाव कर'ना भाइरासनि भेक्सिन आरो मुलि दिहुननो नाजाथाबगासिनो थानाय समावनो रासियाया कर'ना भाइरासनि भेक्सिननि जाफुंसार एक्सपेरिमेन्ट खालामबाय होन्नानैबो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि रासियानि गंसे मुलुगसोलोंसालियाव कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ सुबुंनि देहायाव जाफुंसार एक्सपेरिमेन्ट खालामबाय होन्नानै दाबि दैखांदों। बबेखानि बे भेक्सिनखौ गावनि देहायाव लानानै जाफुंसार एक्सपेरिमेन्ट खालामनायाव मदद होनाय सोद्रोमाफोरखौ 15 आरो 20 जुलाइनि गेजेराव न'आव थांहोगोन होन्नानैबो अनलाइन सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आसामनि हायाव नागाफोरनि उदखारा दासिमबो सोलिगासिनो दं। बेजों लोगोसेनो आसामनि हायाव नागाफोरा सिरियै गंसे पाक्कानि दालां बानायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिसय भेलि हाग्रा ओनसोलनि गंसे मावख'नि साखाथियावनो नागाफोरा 10 मिटार गोलाव गंसे पाक्कानि दालां बानायदों। जाय दालांनि खामानिया 80% आबुं जाबाय। नाथाय आसाम सोरखारा बेनि बागै एसेबो गुमुरखौनो मोनासै। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोलिगासिनो दं। बबेखानि ओनसोलनि सासे सुबुङा मोसौ लायनो थांनानै नागा पुलिसजों गाज्रि बुग्लिजाना हरजानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों आरो मरियानि पुलिसआ गोख्रैनो जाथायसालियाव थांनानै दालां बानायनाय खामानिखौ होबथाहैयो आरो गंसे अरायथा नङै सावनिखौबो थेर-बेथेर खालामहैयो। ओरैहाय बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों मरियानि कंग्रेस एमएलए रुपज्योति कुर्मीआ। मख'नो गोनांदि आसाम नागालेण्ड सिमनायाव नागाफोरनि उदखारा गोदोनिफ्रायनो सम सोलिबोगासिनो दं। नाथाय सोरखारा दासिमबो बे जेंनाखौ अरायथा सुस्रांनो हायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।